दिनै खफ्तिमारि रंजालि बैसागु आफादा 37थि रंजालि बैसागु बे फोरबो फालिनायाव आंखौ गाहाय आलासि महरै हांख्रायदों। बेखौ आङो बिथांमोननि आफादनिसिम गिबियावनो आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनायजों लोगोसे साबायखर बावदों। आं देग्लायनिल' बाथ्रा नङा, सिगांनि समफ्रावबो फैदों बिथांमोननि हांख्रायनायखौ मान होनानै। माने गोजोनथावना बाथ्रा, जोंनि बर'फोरनि गेजेराव सिगांनि समफोराव जोंनि बैसागु फालिनाय, बैसागु जानायफ्रा जेरैबायदिमोन, दायो जों माने गोबां सोलायबाय, जथेस्थ' माने मोजां बे आबहावायाव जों मोनफैनो हाबाय। गोदो गोदाय जानाय लोंनाय बेरायनाय बायदि रोखोमनि जाय आसार आरिमुफ्रा माहारियाव मोनसे दागो मोनसे दङमोन, गोसोम दागो मोनसे माहारियाव मोनसे फैदोंमोन। बेफोरखौ सोदांनो फोसाबनो थाखायनो थारैनो ओनसोलनि मेलेमजिबि सान्थौगिरिफ्रा बैसागुखौ जों जौस्राङाव लाबोनो थाखाय नाजायै नाजायै नै दिनै थारैनो बे खफ्तिमारि बैसागु आफादा 37थि बोसोर जाफैबाय। दा बेखौ नोजोर होयोब्ला जों नुदों जोंनि बर'फोरनि गाननाय जोमनाय, गामसा आर'नाइ दख'नानि जिथु गाब, बे मोसानायाव जों नायोब्ला नुनो मोनदों जे जों जथेस्थ' जौगाबाय आरो। दा बेफोर जौगानाय हारिमुखौ जों लाखिबाय थानोब्ला जोङो दानि दैदेनगिरि आरो इयुननि जिथु लाइमोनफोर दं, जों लाइमोनफ्रा आवगायबोनांगोन, जों दैदेनबोनांगोन। जोंनि बे हारिमुखौ जोङो गाबथाना लाखिनो थाखाय जोङो बयबो दैदेननो थाखाय फैनांगोन आरो जोङो सोलोंनोबो नांगोन। जोंनि लाइमोनफोरखौ जों फोरोंनांगोन। फोरोंथाय बादा खालामनायनि गेजेरजोंब्लाबो खाम दामनाय, सिफुं दामनाय, सेरजा दामनाय, मोसानाय, जाय मोसानायफ्रा जोंनि बर' माहारिजों सोमोन्दो दङ, बेफोर मोसानायखौ जोङो इयुन जोलैनो लाखिनो थाखाय जों बेबायदि वर्कशप, फोरोंथाय बादाबो लानांगोन होननानै आं सानो आरो। बे जोंनि जिथु दोरोङारि मोसानाय हारिमुफोरखौ जों बे बादायलायनाय लाबोनाया जाहैबाय मा, जोंनि गेजेराव जिथु हाइडेन माखासे टेलेन्टफोर थायो, सिङाव रोंखुमाना थानाय जिथु टेलेन्टफोर थायो, बेखौ जों बेवहाय दिन्थिनायनि गेजेरजों जोङो साबसिननिफ्राय हामसिन लाबोनो थाखाय आरो। देग्लाय भैरागुरिया मोसाफैबाय, खफ्तिमारिया मोसादों, हगारदबा मोसादों, धालखाथा मोसादों। दा बेनि गेजेराव बोसोरफ्रोमबो देग्लाय एसे, फैगोन बोसोराव एसे, निस्सय जोंनि जिथु रोंनायफ्रा जौगाबाय थादों। बेखौनो जोङो सायख'लायनायनि गेजेरजों मोनसे रायजोफोरनि गेजेराव माने मोजां मोनसे आबहावा लाबोनो, जे देग्लाय खफ्तिमारिया मोजां मोसाथारबाय, मोजांसिन बान्थाबो मोनलांबाय, बेनि गेजेरजों फैगोन बोसोराव जों बबेबा गामिखौ आरोबाव मोनसे इन्सपिरेसन खालामनो हायो नामा, साबसिननिफ्राय हामसिन मोसानाय दामनाय देनाय लाबोनो हायो नामा, बेखौ जों नङो आरो। बेखायनो दिनै खफ्तिमारि बैसागु आफादल' नङा, ओरै जों उदालगुरि नायदो, खाजामाथि नायदो, महनपुराव नायदो, जथेस्थ' गोबाव बोसोर जाबोबाय बिथांमोना। थारैनो जोंबो मोनसे समाव उन्दै उन्दै गथ'मोन, जोंबो बादायारिमोन, दिनै जों दैदेननो मोनफैबाय जानाय हिसाबै जों जथेस्थ' नुबाय आरो। सिगाङाव जों माबायदिमोन, गेजेराव माबायदि मोसादोंमोन, दायो बबे स्टेजाव जों मोनफैखो, माहारिनि जिथु जोंनि बैसागु मोसानाय, दोरोङारि मोसानाया थारैनो जथेस्थ' जौगानायाव फैबाय होननानै जों बुंनो हायो आरो।